रोन मिटिंआव फैबावनो गोनां आरोबाव मानसिफोर दंबावो नामा? बिदिथ' फैबावनो गोनां आं एथ'ग्राब मानसिबो लिंखायाखै। सानैसो दंबावो खाथि खालानि। बिसोर फैगोन ना फैला आं बेखौ खोन्थानो हाला। नाथाय जाहा गाम्बुरा बिथाङा बुंनाय बायदि हिन्जाव मानसि दालिं होननायखायनो आंनो हिन्जाव मानसिफोर सासेबो लिंनाय जायासै। सोरबा फैनो गोनां दंबावो बिसोरो उनाव फैबाय थाथोंसै। दा जायफोरा सफैबाय जोंहा थारैनो दे मिटिंखौ जोङो सावरायलांजेननोसै। मिटिंनि खोथायाव फैयैनि सिगाङावनो रोन आं मोननैसो कुइसन खालामनो हास्थायो नोंनियाव। सोंजागोन। मिटिंखौ लिङा नङा लिंबाय नोङो। दा मिटिंनि गुबै जाहोनाथ' जाबाय नों इसाखौ लानानै। दा मिटिंआव इसा सफैगोन ना सफैया? गाम्बुरा नोंथां, इसायाथ' दा न'आवनो गैया। बे बहा खारना दंहैयो बेखौथ' आं बोरै मोनथिबावनो। बेखौथ' आं दा बे मिटिंआव लाबोनो हानाय नंला। बोरैथो जानांगौ बे खोथाया? जाय हिन्जावखौ लानानै नों दिनै रायजो मिटिं खुंदों बेयाव जुदि नोंनि हिन्जावानो गैयाब्ला बेयाव नों हारसिं माबोरै मिटिं खुंनो? बेयाव हिन्जावखौ नांलाया आरो हिन्जावनि बंस'खौबो नाङा। जों बेयाव जेसेबांखिनि दङ बेसेबांल' सावरायनानै उनाव जों मिटिंनि उनाव मा डिसिसन लाखो बेखौ जोङो लाइजामनि गेजेरजों हिन्जावनि न'खराव हरनाय जागोन। बिदि बोरै जाथावगौ? जाय न'खरखौ लानानै नों मिटिं खुंनो नागिरदों बे न'खरनि मानसि गैयाब्ला जों माबोरै मिटिं खुंनो हानांगौ? जानाय नङा। नङाब्ला उनाव बै हिन्जावसानि न'खरा उल्था जोंखौ केस होयोब्ला मा खालामनो? औ रोन, बे मिटिंआव हिन्जावसा आरो हिन्जावसानि गासैबो न'खरनि मानसियानो थानो नांगोन। गाम्बुरा नोंथां, मिटिंखौ जोंनि न'खरासो खालामनो नागिरदों, बैसोरनि न'खरजों जेबो खोथा गैया। आरो बे मिटिंआव जोंनो जि खालामनांगौ खालामगोन, जोंनो जि बुंनांगौ बुंगोन। बै न'खरजों जेबो लेना देना गैया। जोंनि मावनो गोनां खामानिखौल' जोंखौ मावनो होदो। आच्छा दे बिदिब्ला जों खोनासंजेननोसै। जोंखौ मिटिं लिंनायनि गुबै जाहोना मामोन? फारियै बुंलांदो। जोङो नैबे आंनि खाथियाव थानाय बहियाव जोङो रेकर्ड खालामना लाखिनाय जागोन। नोंथांमोना आंनि लिंनाय बायदि आंनि न'आव फैबाय। दा आं मिटिं खुंनो नागिरनायनि गुबै जाहोनफोरानो जाबाय, सेथियावनो दङ इसानि बिमा, थारमाने आंनि बिखुनजो बिमाया आंखौ आरो आयंखौ दानदों। बिनि सायाव बिसार खालामनांगौ नोंथांमोना। बेफोरो मा? आं गैयालासे नों बोरै मिटिं खालामनो हागौ आरो मा जाहोनखौ लानानै? नों बे समाव बबेनिफ्राय ओंखारबोखो? आं जेराव दङमोन बे जायगानिफ्राय ओंखारबोबाय। नाथाय नों आंखौ बुनानै न'निफ्राय होखारहरनानै नों बेबायदि सिरि सिरि मिटिं बोरै खालामनो हागौ? मानि मिटिं? मा जाहोननि थाखाय? आरो बे मिटिंआव आंनि न'खरनि रावबो गैया। मा मिटिं जाथावगौ बे? हिन्जाव, नों जेबो मोनथिया। नों सिरि थानायानो मोजां। मानो सिरि थानो आं? हायोब्ला नोंनो सिरि था। मानो होनोब्ला नों बिमायंसो। आं रोननि हिन्जाव। जि बुङो जि बुङा, जि खालामो जि खालामा, बेयाव रोना जेसेबां बाहागो लादों बेल' समान। आंहाबो बेयाव मोन्थाय दङ। हायोब्ला नोंनो सिरि था। इसा, हायोब्ला नों बे मिटिंनिफ्राय ओंखारलांनायानो मोजां जागोन। मानो होनोब्ला नोंनि नोम्मानि थाखाय आं नोंखौ माब्लाबाबो गनायनो हानाय नंला। मा होनखो नों? आंनि बिमानि थाखाय? आंनि बिमाया नोंखौ मा खालामा? नोंनि नोम्माया जों सानैखौ सिखाजों दानख्लाबदों। मा? औ, बिनिखायनो बुङो नों बेनिफ्राय सिरि सिरि ओंखारलांनायानो मोजां जागोन। मानो होनोब्ला बेयाव जों हौवाफोरनिल' मिटिं आरो बेयाव नोंहा बाहागो लानो जेबो मोन्थाय गैया। मानो होनोब्ला आं नोंखौ होखारखानायसोमोन। नोंनि बुंनाय माखासे रावफोरखौ आं गोरोन्थि नुजादों। नोंसोरो जोंखौ मिटिं लिंदों। दा जोंखौ फज'नानै नोंसोरो बेबायदि नांलायबाय थाबा जागोन नामा? बेयाव जेसेबां सावरायगोन बेफोर गासैयावबो इसानिबो बुंनो हानाय बेयाव मोन्थाय दङ। बेबो थानांगौ मिटिंआव। आंल' मानो थानो? आंनि फेमिलिखौबो आं लिंहरगोन। हेलौ आदै, नों दाहाननो मामाखौ आरो मादैखौ लानानै बेयाव फै, आंनि न'आव। औ इसा, मानो लिंहरदों बिसोरखौ? मानो लिंहरनो मोना? आं मोनथियालासे नों गासै रायजोखौनो लिंनानै मिटिं खुंनो नों सावरायलायनो लिंदोंब्ला मा नोंनि बिना पारमिसनाव आङो आंनि न'खरनि मानसिफोरखौ लिंनो हाया? नोंथांमोन नुबायना बे हिन्जावा माबायदि एसेबां खुगा? आदै, मोजाङानो जाबाय बे फैबाय मिटिंआव। आं बेखौ दाखालि बुनानैल'सो होखारदोंमोन, नाथाय दिनै बेखौ गासै रायजो राजानि सिगाङावनो गारगोन आं। बुंब्लानो एसेबां गोरलै जागोन बेखौ दा सानो रोन। रायलायनायनि गेजेरजोंसो जागोन। बहाथो बे रोना बहाथो? नोंसोर सफैबाय। नाय रोना नोंसोरखौ लिंहर
माथोमोन माथोलै बियो होरोलै होरो आरो नों फैबावदोंसो आयं थां जल्दि सिखाखौ लानानै फै रोन जुदि गासै खामानिखौबो नों हारसिंनो मावजोबनो हायोमोनब्ला जोंखौ दिनै मानो लिंखो आं बुङो रोन नोंसोरबो सिरिथा आरो हिनजावसानि लागोआबो सिरिथा बेयाव जि दङ गासैबो सावरायनायनि गेजेरजों जागोन आच्छा रोनखौ आरो बिनि बिमायंखौ जोंहा हिनजावसानि बिमा सोरांस्रिया दानदों होननानै बुंदों बे खोथाया बेसेबां सैथो बेखौ जों मोनथिनो लुबैयो औ गामबुरा नोंथां आंनि बिखुनजो बिमाया आंखौ दानदों औ नोंथांमोन औ नोंथां रायजोमोन आंखौल' नङा आंनि बिमायं आलासिखौबो दानबावदोंसो जोंखौथ' जिरायनोनो होबावाखैमोन ओरैबायदि दानदों जोंखौ ओरैबायदि दानदों बिनि सायाव बिसार खालामनांगौ मानो दानदों औ बेखौबो खोनासं गामबुरा नोंथां आं गावनि बिजामादैखौ गोसो जानानै दानगोन नामा बेखौ बुं बेबायदि मानसिया दानजाया सोरबायदि मानसिया दानजागोन आंनि फिसाजोखौ जाय हौवाया बिखायाव बेसेबां अन्थ्रायजों बुदों बे खोथाखौ खोनाबा सोर बिमाया धैर्य हमनानै थागोन आंनि खोनानायावथ' सोरांस्रिनि एसे गोरोन्थि जाबाय मानो होनोब्ला सोरांस्रियाथ' दा फिसाजोनि सायाव जेबो बुंनो पावार गैया बायदि मानो होनोब्ला रोनजों इसाजों बिसोर सानैजों हौवा हिनजाव बिसोरो मानि थाखाय नांलायनाय जादों मानि थाखाय बुलायनाय जादों बेखौ बिसोर मिथिगौ नाथाय फिसाजोखौ बुदों होननानै खोनानाय लोगो लोगो जे बिमाया बिजामादैखौ बिदि अयथासार खालामगोन बिदि नङा औ नोंथाङा थिगखौनो बुंदों आंहा गोरोन्थि जादों नाथाय बेखौबोथ' खोनासं जाय बिजामादैया आंनि फिसा हिनजावखौ बुसे बुनानै बे न'निफ्राय होखारहरबाय आं बेखौ जेबो सानला दे जाखायो बियो नाथाय बियो जोंनि न'आव थांनानै मानो एथ'ग्राब निसा खोथा बुंहैया ओरैबायदि निसा खोथा बुंदों बियो जे आं इसाखौ मालाबाबो रायफेरा मालाबाबो बुफेरा आं मालाबाबो गोरा खोथा बुङा आं सानसेखालि एसे फिसा खोथा बुंनायावनो बे खारदों आं नोंसानाव दङ होनना लांफैनो नागिरदों होननानै ओरैबायदि गोदै बुंफैदों बियो नङाब्ला आरो बिथिं मानसिया बेसेबांबा गिदिर गन्दायजों आंनि फिसाजोनि बिखायाव बुनानै बियो न'निफ्राय होखारहरबायनो आरो बियो बुंहैदों न'आव बेसेबांबा गोदै खोथा गाबथि हैलायदों सोर रागा जोङा जानो देलाय नोंथांमोननि फिसाजोनि जिउआवबो जुदि बेबायदि समस्या फैयोब्ला नोंथांमोना बे एखे अबस्था आं जेरै जादों बिदि जागौमोन जानांगौ आं हिनजाव मानसिखायनोसो आंनि रागाया एसेबांखिनि खालामनानै थादों नोंथांमोननि हौवाफोरनि रागा मोनब्ला नोंथांमोना मा खालामगौमोन आंनिख्रुइ बारा खालामगौमोन नोंथांमोना बे खोथाखौ साननानै नाय आंनि बुंनो गोनांखौ बुंबाय नोंथांमोना दा मा खालामो नोंथांमोननि सायाव बास बिखुनजो बास बुंबाय नोंनि गोसोनि साननायफोरखौनो बुंफ्रुजोबबाय फिसाजोनि थाखाय नों एथ'ग्राब नांनो हादोंब्ला दिनैनिफ्राय नोंनि फिसाजोखौ नोंनो खुसि हैफिनदो नोंनि फिसाजोजों आंहा दिनैनिफ्राय जेबो सोमोन्दो गैला गोदो दङमोनब्लाबो नै दानिफ्राय जोबस्रांबाय होननानै साननानै लादो बिदि मानो बुंखो सम्पतिया बेबायदि खोमाजों खोमा माथो रायलायलायदों आंनि बियादै फिसाखौ लाबोनानै एथ'ग्राब गोरलैनो बिदि खालामनो सानदों मा जोंनिखौ एसेबां गोरलै हगारनो सानदों नङा आं माब्लाबाबो बिदि जाहोआ जि जाबाय जानानै थांबाय आंनि बिहामजोखौ आं बिदि हरफिना बियो रागाजों बुंदों ओहो जानो हाया आंनि बिहामजो इसाखौ आं लाखिफिनगोन नों दिनै बेफोरबायदि खोथा माबोरै बुंनो हागौ जों सानैजोंनो गोसो थोलायनानै फैदों जों सानैजों थैस' थास' रायजो जानो होननानै ओंखारबोदों नाथाय नों दिनै बेबायदि समाव आंखौ नागारनो होनोब्ला मा आं गोरलैयैनो नोंसोर नागारजागोन नामा इसा नों एसे फासयनानै थाथ'दो रायलायनो होदो जोंखौ आं बे समाव बेखौसो बुंनो नागिरो नोंसोरो मा जालायदोंमोन मा जालाया बेखौ आं बुंनो थांला खोनानो मोनदों नोंनि बिखुनजोआ नोंखौ दानदोंमोन नाथाय नोंसोरबोथ' जेननानै थायाखै बिसोर दानदों होननानै नोंबोथ' दानफिननो नागिरदोंमोन मानो बुवा जानो आंनि बिहाव आरो बिनि फंबायजों जोंखौ मानो फैनानै बुफैफिननांगौ बिसोरो जोंखौ न'आव फैनानै बुफैबावबाय नालाय जोंबो रागा जोंबाय बिनिखायनो जोंबो दाननो नागिरदोंमोन नोंसोरखौ मानो दाना जानो आरो नोंसोरखौ मानो फैनानै बुफैया जानो सैथो खोथाखौनो दाबो रायजोफोरा मिथिबावाखैनो मामा नों दे सानसेखालि आबैजों गाननाय जोमनाय सावजोबजानानै आंनि न'आव फैनानै थाफैदोंमोन बेखौथ' रोनानै लिंहरदोंमोन नंगौना नङा बुंलाय औ बेनो आंखौ लिंहरदोंमोन दा नों थांखांनायनि उनाव आंखौ बेसेबां रायदों बियो मिथिगौ मामा बियो जोंनि बंस'नि मानसिफोरखौ रावखौबो फैजानो बायो
बेसे गोबाव गोबाव थायो जों बेखौ माबा मोनसे बुङो जों कफि जानोखौ बालायलायनाय अन्नानै गावजों गाव नांलायनायखौ एसे दोनथ'नानै जोंखौ सावरायलायनो होबा मोजां जासिगौमोन नामा रोन सेथियावनो नोंनि खोथाया दङमोन जे बिखुनजोआ नोंसोरखौ दानायनि सायाव बिसार खालामनांगौ दा बेनि सायाव जों बिसार खालामनानै उन सिगां जों मोनथिनो मोनबाय जे बेयाव नोंनिनो गोरोन्थि दङ बेनिखायनो नों दानजादों औ आंनियावबो नोंखौसो गोरोन्थि नुबाय आङो मानो होनोब्ला नोङो हिनजावखौ बुनानै हिनजावखौ न'निफ्राय होखारहरबाय आरो नों हिनजावनि न'आव थांनानै उल्था गाबहैथिनानै मिसा खोथा बुंबाय बेथ' नोंनिनो गोरोन्थि जादों नों सैथो खोथाखौ बुङोब्लाथ' नों बिदि जानाय नङामोन नों मिसाखौ मानो बुंखो मिसा खोथा बुंनायनि फिथाइया बेखौनो साननानै ला रोना आंबो जिहेतु बे मिटिंआव बाहागो लानो लिंनायनि हिसाबाव आंबो दिनै बेखौनो बुङो खोनानाय बायदिब्लाथ' आं नोंखौसो गोरोन्थि नुबाय मानो होनोब्ला नों हिनजावनि सायाव खालामदों गुबुन अयथासार हिनजावनि न'आव थांनानै बुंहैदों नों गुबुन बाथ्रा बेबायदि थारलाय बारलाय मानसिया बेबायदिनो जामब्रयो बेखौनो आं बुंनो सानो बेयावहाय हिनजावसानि जेबो दाय गैया होनना आं बिजिरथियो आंबो गोरोन्थिखौ रोनखौनो नुबाय मानो होनोब्ला जों बोरायबोबाय संसार जानानै जोंनि न'खरावबो नांलाय खमलाया जाखायो हौवा हिनजावनि गेजेराव थेवबो जोंफोर मिलायफिननानै थायो नों बायदि दिनै गारनो नागिरलायाखै जोङो फिसा फेला खोथायावनो नों गारनो नागिरबाय गारनो नागिरनायनि गुबै जाहोना मा बेखौ जों मोनथिनो नांगोन गोरलैयै बोरै नागारनो हागौ बे आंनि बियादै फिसाखौ मानोना जोंथ' नोंनो हरथाबाखैमोन आरो इसाखौ नों लांनांगौ नों हाबा खालामनांगौ थैस' थांस'नि थाखाय इसाखौ नों फुसिनांगौ होननानै जोंथ' नोंनो हरथाबाखैमोना नोंसो लानानै फैदों नोंसो सानैयासो गोसो थोलायनानै फैदों नों गावनो फुसिनो जाहोनो हाबा खालामनो होननानै लानानै फैबाय बिनि फिउचार जानानै होबाय बिनि लाइफ जानानै होबाय बिनि फरायनाय जिबन दंस' खालामनानै होबाय आरो मा दा लामा ससेयाव नोङो बेफोर गासैखौबो फोजोबनानै हरफिननोसै होनब्लानो जों एसेबां गोरलैयाव मानिगोन नामा हाला आङो खोनासंनो गासैबो आंखौल' गोरोन्थि नुबाय मा बिदिब्ला आं इसाखौ दिनै नागारनो मोनला नामा नों जुदि इसाखौ नागारोब्ला नोंनि सम्पत्तिया खावनै जानो नांगोन मा होनखो रायजो राजा नोंथांमोन आंनो सम्पत्तिबो नाङा आङो फिसाजोखौ बेबायदि लांफिननो हानाय नङा मानो होनोब्ला आंनि फिसाजोआ बोरै रान्दि जानानै थाहैनो बेबायदि सम्पत्तिया जोंनाव गोबां दङ नाङा जोंनो सम्पत्ति रोना थैनानै थांदोंमोनब्ला जों इसाखौ लांनानै फुजिहैगौमोन नाथाय रोन थांनानै थासान्दियाव जों इसाखौ मानो लांफिनो रोना इसाखौ माब्लाबाबो नागारनो मोना आं गुरै जानानै गासैनियावबो निमाहा बियो आरो रोन जावैसो नोंनियावबो निमाहा बियो आंखौ निमाहा होदो आं नोंखौ दानफ्लांबाय आंनि इसाय फिसाजोखौ नों बेबायदि आलाय सिलाय दा खालामसै लामा ससेयाव नों आंनि फिसाजोखौ नाजावफिनदो जि जाबाय गासैखौबो बावगारनानै गोदान संसार जाफिनदो आलो गोजोन संसार जाफिनदो आं दिनै बेखौनो खावलायो रोन जावैसो नोंनियाव बिदिब्ला खोनासं जुदि आंनो इसाखौ लाफिननांगौब्ला आंनो सम्पत्ति नांगौ सम्पत्ति